लोगोसे बिराद गोग्गानाय मोनदों जे जोंनि बर' हारिनि गेजेरावबो बिजनेसा मा बुस्थु बेखौ बुजिदों साक्सेस जानो थाखाय थांगासिनो आरो फाइनालि बिथाङा हटेल मोनसे बर' हारिनि गेजेराव नांगौ जुलियाव फाइनालि मोनसे बर'नि जानाय फुलुआ ओंखामफोर जानाय आदारफोर बिथाङा जागायगोन बिथाङा बिराद मोजां मोजां जानाय माने रेडि खालामगोन नोंथांमोना फैनांगौ आरो बे हटेलाव गासिबो माने जाफैनांगौ खनसे जाफैनानै मोनसे हेल्प खालामनांगौ आरो थुलुंगा होनांगौ साक्सेस जानांगौ बिथांनि जा माने बिजनेसनि जा आखाइ होदों बिथांनि जा बिहुवान फालिजों बरायनाय जाबाय बिथां सानो आदानो फंनैसो बाथ्रा बिबुंथि लानो थाखाय आङो माइक्र'फनखौ हगारथ'नाय जाबाय जोंनि नागिरि ओनसोलाव थिग बेबायदि मोजां बर' हटेल गैयामोन जायनि थाखाय दाब जायगानिफ्राय फैनाय सुबुंफोरा हटेल नागिरनो हालाय जायोमोन दा हालाय जानायनि जेबो जेंना गैलिया डाइरेक्ट फैनानै जोंनि बे हरिबर बाजै हटेलाव फैनानै बर'नि जामुं जा बर'आव जायो बेफोरखौ मोनजागोन जिखिनि बुंलांबाय जोंनि बाजै हटेलनिसिम फैनानै बिथाङा जोङो गोजोननाय मोनदों बिथाङा फैनायनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनबाय होननानै आं सानाखैमोन जे बिथांमोना दिनै फैनानै आंनिसिम सफैगोन सानै एसे हाबदोंमोन आरो फैगोन ना फैमारला बिथाङा फाइनालि बिथांमोनहा सफैमारदों बेयाव जोबोद गोजोननाय मोनबाय आङो दिनै फैनायनि थाखाय आं बाजै हटेलखौ खालामनो नाजानाया थांनाय 2020 सनावनो नाजादोंमोन नाथाय बेयाव लकडाउननि समाव आं एसे प्रब्लेम जानानै फावसायनो गोनां जादोंमोन बिनि थाखाय आं देग्लायनि 2000 बोसोरथामनि उनावसो देग्लाय आरो नाजाफिनबाय आङो देग्लाय फाइनालि खालामनो नाजादों बेयाव आं आसा खालामो रायजोफोरखौ आंखौ मदद होगोन होननानै आंनि हटेलसिम फैनानै ओंखाम जाफैगोन बा आंखौ मदद खालामगोन बेखौनो आसा खालामबाय आंनि नागिरजुलि कलेज सक बाजै हटेल बेनो आंनि जायगाया अब्लाबो आङो मोनसे बाथ्राखौ आं बिराद गोजोननाय मोनदों जे नागिरजुलिनि थागिबि सुबुंफोरा सारमोना माने ओरैबायदि आंखौ अननाय होदों आंखौ ओरैबायदि सापर्ट खालामदों बयबो आंखौ अनसायदों बयबो आंखौ गावनि बादि माने ट्रिट खालामदों सोरबाबा बुंदों आंखौ फंबाय सोरबाबा बुंदों आंखौ आदा सोरबाबा आंखौ ओरै माने सार होननानै बुंदों माने दिनैसिम आं नागिरजुलियाव मिसबिहेभ मोनफेराखै आरो बर' हारिनिफ्राय मोनदोंब्ला मोनसेल' बाथ्रा मोनदों जे अननाय Thank you so much. आरो फाइनालि नागिरजुलियाव आङो एसे हालाबाय न'खौनो लुनो हागौआखै न'खौबो गासैबो लुनोसै आरो बयबो बुंगासिनो आंनि बायबागे आंनि न'खरनि मानसिफ्रा नागिरजुलियाव न' बानायनो थांनांगौ नालाय ओमफ्राय लासैनो बानायनोसै माने ओरैबायदि मोनदों जे मोनसे समाव खोनायोमोन जे नागिरजुलियाव बिहामजो हरा आरो नागिरजुलिया ओरैबायदि मोनसे पजिसनाव फैबाय जे दिनैनि दिनाव ओरैबायदि मोनसे मोजां पजिसनाव फैबाय नागिरजुलियाव फैनो मानसिफोरा बिराद लुबैयो दा बर्थमानाव नागिरजुलि बायदि जायगायानो गैया ओरैबायदि मोनसे नागिरजुलियाव जेरै बर्न'दि जोंहा पिकनिक स्पट दङ आरो लामायाबो हाइफाइ जाखाबाय आरो बेयाव ग्रोम जोंनि हारिनि मानसि रायजो जागासिनो बाजारनि सुबिदा दङ जायगायावनो स्कुल कलेज दङ प्रब्लेम गैया आरो जोंबो बर' हारिनि जानानै हारिमुनि खामानि मावगोन जों जयै खामायनांगौ बेयाव आंहा गोसोनिफ्राय आं बेखौ माने फुरा नागिरजुलियाव बिराद मोजां मानसि दङ सोरबाबा गोरोन्थि साननो हागौ नाथाय नागिरजुलियाव मोजां वेल एजुकेटेड मानसिफोर बिराद दङ टिचार दङ प्रफेसार दङ कालचारनि मानसि दङ आरो मोजां मानसि एकदम मानसिखौ अनसायनो गोरों माने नागिरजुलियावसो दङ थारमाने
बेखौ आङो बिराद गोजोनदों आरो बेबायदिनो अरायबो अननायजों नागोर जुलिया मोजां मोनसे दिनै जा मोनसे जा परिबेस बेनिफ्राय आरो बांसिन आरोबाव उन्নত जानो हायो मोजां जानो हायो जौगानो हायो बेखौ आङो इसोरनि सायाव प्रे खालामो जे नागोर जुलिया आरोबाव जौगालांनो हायो नागोर जुलियानि बाजै हटेलाव ओंखाम जानांगौ क'क्राझारनिफ्राय वेस्ट बेंगलनिफ्राय चिरांनिफ्राय बाक्सानिफ्राय उदालगुरिनिफ्राय सनितपुरनिफ्राय बिश्वनाथनिफ्राय वेस्ट बेंगलनिफ्राय जायगानिफ्राय फैया मानो जोंनि बे बाजै हटेलाव खनसे हाबलांनानै बर' हारिनि मुङाव जोंनि हारिनि जौगानायनि मुङाव डेभेलपमेन्टनि मुङाव एसे हाबनानै ओंखाम बोथिखौ जानांगौब्ला जोङो बिराद गोजोनगोन जोंनि हारिया देरहागोन आरो गोजौसिम थांनो हागोन बेखौ आङो जोंनि बर' हारिनि जेसेबांखिनि मानसिफोर दङ बिथांमोनखौ आङो गुरै खावलायो जे जोंनि बे नागोर जुलिनि बाजै हटेलाव हाबनानै बोथिसे ओंखाम जालांनायजों लोगोसे आशीर्बाद होलांनांगौ आरोखि दा बे समाव आङो गावनिनो मेथाइफोर दोंनैसो खननोसै आं बिराद गोजोननाय मोनदों आंहा मेथाइ खननायजों लोगोसे आङो बिजनेसखौ बिराद मोजां मोनो आंबो
मेथाइ खननायजों लोगोसे आंबो दस्रा मोनसे बिजनेसाव आखाइ होगासिनो नोंथांमोना नुनो मोनगोन साननैसो उनाव आङो फेसबुक बा इउटिउबनि गेजेराव आङो फोरमायगोन आं अलरेडि बिजनेसनि खामानियाव एसे आखाइ होखाबाय औ आंबो फोरमायगोन नोंथांखौ आरो आंनि दामग्रा देग्रा बिथांमोनखौ फंबायमोनखौ आङो सिनायथि होनो सानदों गिबियावनो दङ आंनि मस्ट सेनियर बेस गिटारिस्ट रामरुल बरा बिथाङा क'क्राझारनि टंला बिथाङा आंजों 2015 निफ्राय दासिम दङ 8 बोसोर दामगासिनो 9 बोसोर आंजोंनो थाखागोन अलरेडि आरो आं जेब्लासिम आंनि हाङा थागोन जेब्लासिम आङो थैया अब्लासिम बिथाङा आंजों दामगोन आरोखि लोगोसे नै फंबाय जोंहा डेभिड नार्जारि ओरैबायदि मोजां माने दामो आरोखि बैसोआ जुदिअ उन्दै अब्लाबो बिथाङा बिराद टेलेन्टेड मोजां दामो आरो खम समनि गेजेराव बिथाङा बिराद मेहनतनि गेजेरजों साक्सेस जानो हादों स' नाग्रिजुलिखौ जों प्राउड खालामनांगोन नाग्रिजुलिनिफ्राय जे एसेबां मोजां सासे मोजां किबर्डिस्ट मोजां दामग्रा दङ जोंनि बर' हारिनिफ्राय गोग्गानांगौ जय डेभिड नार्जारिनि लोगोसे दङ जोंहा सरनजित आदा बिथाङा गुरिसरनि नाथाय तामुलपुर डिस्ट्रिक्टआव थायो माने बिथाङा तामुलपुर डिस्ट्रिक्टआव बिराद मोजां मोनो बिथाङा अलरेडि तामुलपुराव जब मावखायो सयलाव नाथायबा बिथाङा तामुलपुर डिस्ट्रिक्टआव बिराद मोजां मोनो आरोखि आंबो मोजां मोनो बिथाङा लिरगिरि जागासिनो बर्थमान बिराद खस्थ'नि गेजेराव बिथाङा माने गावनि सयले फिल'फिसार बिथाङा अब्लाबो बिथाङा कालसारखौ मोजां मोनो जेला साकरि मावोब्लाबो जब मावोब्लाबो बिथाङा मिउजिकखौ नागारनो हाया बिथाङा नाजागासिनो दामगासिनो मोजां मोनसे बर' हारिनि गेजेराव मोजां मोनसे खामानि मावगासिनो हारिमुनि थाखाय नेक्स्टआव दङ मनु मानब नार्जारि जोङो अननानैनो मनु होनो मानब नार्जारि बिथांनि जायगानिनो बिराद मोजां सासे द्रामार माने वेल ट्रेन आरो प्रफेसनेल बिथाङा माने द्रामार बिराद मोजां दामो थेंक इउ आरो लोगोसे जोंहा सोर फैबावदों दिनै आच्छा आरो सानै साथामसो जोंहा दामगिरि बिथांमोन दंबावोमोन बिथांमोना समनि फाखनाव फैनो हायासै समनि उसुबिदायाव जोङो मालाबा जों फैगोन नोंथांमोननि गेजेरावहाय